बिदिनो बिटिसि सेक्रेटारियेटआव बेरायफैलायबाय लोगोफोर एसे गोबाव जाबायमोन आं बिटिसि सेक्रेटारियेटआव फैया बिदिनो बेरायफैलायबाय कम्पिउटार बानायनो फैदों नोंथांना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर आं दा बै बिल्डिं नुहुरनायाव दावखोलांगासिनो लोगोफोर नैबे जाबाय एसेम्बलि हल बिबार बारि दंलाबायो साइडआव आं दा बे बिल्डिं मोननै नुनायनि बै सोनाबनि बिल्डिंआव थांगोन ए ब्लक होनो बे बिल्डिंखौ नैबे जाहैबाय बि ब्लक आं दा थांगोन बै ए ब्लकनि ग्राउन्ड फ्ल'राव आं ए ब्लकनि ग्राउन्ड फ्ल'राव मेसिन गाज्रि जानाय दङ बेहाय मेसिन गाज्रिखौ बानायगोन आं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं ससेबाबो मेसिन गाज्रि जानायखौ मा रोखोमै मा खालामगोन आं बेखौ ससे देखायनो नाजागोन दानो ए ब्लक खाथियाव मोनफैबाय आं दा नै फाइनालि सफैबाय लोगोफोर आं दा मेसिनखौ खुलिखांनानै डाटा ट्रेन्सफार खालामबाय लोगोफोर थारमाने सफ्टवेयर गाज्रि जानानै नैबे हार्ड डिस्कआव डकुमेन्ट्स दङ डाटा आर्जेन्ट डकुमेन्ट्स दङ दा बे हार्ड डिस्कनिफ्राय आङो गुबुन पेन ड्राइभआव आं ट्रेन्सफार खालामगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आंना बे हार्ड डिस्कनिफ्राय डाटाखौ ट्रेन्सफार खालामखांनायनि उनाव सफ्टवेयारखौ सोगोन खिन्थु आं सफ्टवेयार सोनायखौ नोंथांमोननो देखायनो हानाय नङा नैबे कपि जागासिनो बे समाव आं नै दा बिटिसि सेक्टरसिमनिफ्राय कम्पिउटार बानायखांना ओंखारबोबाय लोगोफोर एबार बाहेरायाव ओरै थाबायलांसै भिडिअ खालाम एसेम्बलि हल समाव आं दा ओंखारबोबाय बाहेरायाव जि सान्दुंलै बाब खाथ्रा सान्दुंखा फाइनालि आं दा मेन गेटनि बाहेरायाव ओंखारबोबाय दा आं आंनि बाइकखौ लानानै दखान फारसे गिदिंफिनसिगोन लोगोफोर बे ओंखारग्रा गेट बियो एक्जिट गेट मेन गेटनि एक्जिट गेट बियो दा आङो बाइक लानानै रिटार्न थांसिगोन दखान फारसे